लकेलनि बिराद मोजां दखान बियो मा होनोमोनलाय नामा माइनाव सुमित्रा दखान नै बिराद एकदमबारे स्मल किन्तु बाट सुइटेबल मोनसे दखान आरो जायो लकेल मोनोबाव मैगं मैला गासिबो फैनो हागोन नोंथांमोना मा होनबावनो नोंथांमोनखौ जों नै ओंखारलायबाय गसाइगावनि गोदान गार्डेन ओपनिंआव क्या नाम बोला था इसको भूल गया मैं माबा नाम थारमोन बेखौ एसे खेबलानानै दिन्थिनोसै इउटुब चेनेलावबो शर्ट्सआव नुगोन लोगोसे फेसबुक पेजआवबो नुनो मोनगोन लं भिडिअखौ ब्लगखौ इउटुबाव नुनो मोननाय जानाय नङा नोंथांमोना मानोखौ देखाबो ना बिब्ला किन्तु शर्टआव देखाफाबो आरो फेसबुक पेजआव देखाफाबो ब्लग बिला हबो दखानानो दानफैया सिन्था जालायबायदां माइनाव सुमित्रा दखान होनो बेखौ हो नामा मारै थाया बेलाय माइनाव सुमित्रा माने दखान होजेननाया बिसोरबो नालाय माबा बरा जरियालै गाइखेरबो लोंना दां गुदुं खालामनानै लकेल जौ गिसि नङा दै नै पानिपुरिया फुसका लकेलाव बिराद मोजां फानो बिदैया नै बिदै नै बरिया ओमफ्राय आलुआलाय गाबखौ बानायना जानांगौ बहा बे दुलुराव एक्सट्रा एक गिलासाव ओमफ्राय नैबे बिदै आलुनि बानायखानाय दंखायो आन्दायलायबावबायसो आंहा थिगैनो दं बरिया देनजारलै ना दावदै लकेलनि दखान नङा बे नङा हौरिना नोंसोर सानैया सासेना माइनाव सासेना सुमित्रा थैबायलै दखान होजेनग्राफ्रा नै नामावनो थाबाय थिग दं बरा औ थिगैनो दङ औ बैयाव दोनथ'दो